नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन बेयो रोखा जाबाय। नैबे बिसायख'थियाव आगोलनि बायदि थासारि गैया, बेनिखायनो रावबो कन्टेस्टेन्ट बेयाव नुनो मोनाखै। दा नैबे समाव जोंनि मोनथाम दोलोआ गोख्रों खामानि मावनायलाय बे ओनसोलनि रायजो राजाया बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजायाबो फोथायनाय फैदों। मानोना UPPL BJP सरकार फैनायनिफ्राय बे ओनसोलाव गोजोन फैदों, बयबो रैखाथि मोनदों, गासैबो रोखोमनि जौगानाया जोंनि ओनसोलाव जादों। दा बेखौ नुनानै बयबो रंजाखांदों आरो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनो थानो थाखाय आवगायबोदों। दासिम गासै 50 गुबुन गुबुन माहारि आफादफ्रा इतिमध्ये फोसावदों जे बिथांमोना थोंजोङै जोंनि बिजाथिखौ सापर्ट होगोन। AGP BJP UPPL जों लोगोसे गासै जोंनि हारि माहारिफ्रा सापर्ट होगोन। दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव 10 बोसोर जे जोंहा जोंनि MP जों मोनाखैमोन, बे 10 बोसोर जि खहा बेखौ सुफुंनो एबार हागोन। आं गासैबो बर' माहारिनि आइ आफा रायजो राजाफोरखौबो खावलायदों, जिहेतु जोंनि बिजाथिया देरहानो थांगासिनो दङ, बे बिजाथिनो बयबो भटखौ होनानै गोबां भटआव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ आरो प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा जाहाथे मिथियो जे क'क्राझाराव बर' रायजो राजाफ्रा खौसेयै दङ, जोंनि माहारिया खौसेयै दङ आरो जोंनि माहारिनि जे माखासे जेंनाफोर बायदिसिना आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ बिथाङा थाबैनो सुस्रांनानै होगोन। बाहागो लागोन जोंनि क'क्राझार लकसभानि सिङाव सिडलियाव मोनसे, फकिराग्रामाव मोनसे आरो सिरियापुराव मोनसे। बिनि उनावबो आरो 4 मिटिंआव बाहागो लाबावगोन आरो बिथांनि मिटिंआव रायजो राजाफ्रा फैनानै जोबोद गोजोननाय आरो उत्साह बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांखौ आं साबायखर बावदों जे बिथाङा जोंनि बिजाथिनि थाखाय गासै 9 गुबुन गुबुन मेलाव बाहागो लागोन आरो बेजों जोंनि जिखिनि फोसावनाय हाबाफारि बेयो जोबोद गोख्रों जागोन। इन्दि हिसाबै बहुत मोजांखा, बेखौ रायलायनांगौ खोथा गैया। बाखि पार्टिफ्राथ' नोङो सिंगेल रावबो बिसोरजों लोगो गैफाया। दा जोंना AGP BJP UPPL हिसाबै आं गुबुनखौ थाङा, बनगाव हिसाबै बहुत मोजां, खोबै मोजां। दिनैबो बयबो फैजोबदों। AGP BJP नि भट कमिटिनि दैदेनगिरिफोर, शक्ति केन्द्र प्राइमारि दैदेनगिरिफ्रा दिनैबो फैजोबदों। थारमाने बनगाव हिसाबै आंनि मोनदांनायाव 75% भटखौ जों मोनगोन। बे एकदम 100% सियर बाव खुनु आरो गोनो गोथो गैया। 75%खौ मोनथारगोन। UPPL आरो BJP आरो AGP मिलायनानै 75% भटखौ जयन्त बसुमतारीया बाव मोननानै देरहासार जागोन। बे एकदम खाथां। खुनु मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङाबो बाहागो लाफैदों। मोजां जादों, बिथाङा खोनानानै फैदों। बिथाङा बुंदों जेरैब्लाबो एनडिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनांगौ। देरहानाय मानि जोंहा मदि सारखौ देरहासार खालामनाय, बे हिसाबै बिथाङा दिनैहाय जोंनि भटनि कर्मि बिथांमोनखौ बुजायलांदों, गासिखौबो बुजायलांबाय। शक्ति केन्द्र मण्डलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना जाहाथे गोसो होनानै बयबो खामानिखौ मावलायो, जाहाथे भटखौ जाहाथे 80% मोननानै देरहासार जायो। बे बनगाव मा होनोमोनलाय क'क्राझार लकसभा 1 नम्बराव बेखौ खावलायलांदों। जाहाथे बेबादिनो जोंनि वार्कारफ्रा दिनै रात्रि खामानिखौ मावगासिनो दं, दिनैसिमबो थाथ'नाय गैया। भटार राजाखौबो खावलायगोन आङो, जिहेथु जेरखम आसनि लागासिनो दं दा, जेनेबा जेसेबांनाखि आसनि मोजां बे सेन्ट्रेल सरकाराबो लागासिनो दं। आरो दिनैहाय जोंना मानाव गेदेर CM सार आसामनि बिथाङाबो इलेक्सन समाव जानाखि खोथा होदोंमोन 1 लाख साख्रि होगोन होननानै, बिथाङा बेखौ पुरन खालामजोब्बाय। आरो बिथाङा इलेक्सन जोबनायनि उनावनो जुलाइ आगष्टनि बिथोरावनो 50,000 होबावगोन, 50,000 साख्रि होबावगोन। आरो दिनैहाय माबायाबो जोंना मानाव गेदेर प्रमद ब्रह्म बिथाङाबो दिनैहाय BTRनि दारै दिनै गोबां आसनि लादों। 27,000 स्टुडेन्टफोरनो बियो 5,000 खरि होखांबाय। 27,000 मा होनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 थाखा होखांबाय अलरेडि। आरो लोमजानाय साजानायफोरनो थाखाय 5,000 खरि 27,000 अलरेडि होखांबाय। बे गोबां आरो PMY न' बिनि दिनाव 2 लाख जाबाय। बेफोरबादिखौ नायनानै आं रायजो राजाखौ खावलायो, थारमाने जाहाथे बयबो दलो दलो फैनानै जाहाथे सरकारजों थानानैनो जों सरकारनि सुबिदा सुजुग सुबिदाखौ लानो रोङाबा जों जाम्बा जागोन। ओंखायनो जोङो सरकारनि सुबिदाखौ लानांगौ। बेनिफ्राय ट्रेक्टर सुबिदायाव बयखौबो आङो भट होनो थाखाय खावलायनाय जाबाय। आङो नंगौ
40 जन आं जयनिं खालामदों गासिबो बिपिएफनि सापर्टारजोंमोन बिथांमोना आथियाबारि जाम्फैगुरि होननाय गामिनि बिथांमोना आंखौ लेंहरनायलाय आं दिनै थांनानै सावथाल एसे ओमफ्राय बर' एसे 40 जन गासै बिसोरखौ जोङो गामि सुद्दायैनो दिनैहाय आं जयनिं खालामनाय जादों आरोखि बेनो